चिन थांजे खबर दंमाने तेब्रामथा प्राय 16टा जायगायाव लिड खायदंगो चिन थांजे खबर दंमोन सारा त्रिपुरानि गाम परे बीजेपी 17-18टा हिखानावो उनके सीपीएम कांग्रेस मिले 14-15टा हिखानावो जतनो ताम सानाय बैलेंस आगे साजा जों तिनि सावो साइसुं ताकला केब गभर्नमेंट खाइमांलाक जेसेबां गभर्नमेंट खायो तिरमन सार केब गभर्नमेंट खाइमियाम जन निजिदों थांका ताबो जरा जेरेजाल नंमानि जतनो इक्विवेलेंट केब बसंगा उजागिया जतन समान समान कासे आंखुला फुरुं साका आगे सावसिन जेमा थारो माने अ ताकनि जे 2023 जे इलेक्शन तेरामा था किंग मेकार में आर तेब्रामा थानि सारा केब खाइमांला सरकार अब जों सुबन डके मोर साइमां खाइसे हम बसित बस साबने अब रिपोर्ट डॉक्टर ततरे त रिपोर्ट तो एसटी सीट प्राय 16 থেকে 17टा से लिड खाइ दंगो आं डेपुटी सीएम नि सीट থেকে शुरू खाइ निनता चरिलाम हन्दी निनता शान्तिर बाजार हन्दी मनो मान्दाय सिमना आरसिघाट आश्रामबारी करमसरा आम्बासा सामनो आमतिके गोबां मा बिसि जानला सीट बिसिङाव तेलामरा सीट जों प्राय सासिंगो 16 लिड खाइ दंगो दिनै खबर दं ओंखाय ताबक सुजरा अ जागा तो 1 नং 2 नং ते को 11 मानदिरक तो अरहन काउंटिंग खा냐 ब्लेंका आपनि अपडेट दु किसा 11 मानदायो फार्स्ट राउंड पाय परे प्राय 4000 लिड बाय चिन बायसमना लिड खाइ दंगो प्राय ब 5000 बुट मांका फार्स्ट राउंड सीपीएम बा 1600 बीजेपी बा 1600 मानजाक आर सिमनाबो प्राय आमतिनो प्राय 4000 लिड खाजा जागाबो चिनि जे केनजे बिश्वकत देबरमा प्राक्तन एमएलए चिन जे देरमथन केनजे ताबो बरं गनां बो बामतिनो गोबां कुक मार्जेन्टी पास खायनाय जों एकटानो तेरमथा ताकला किंग मेकार नाय जों आगे साव जों ताव सावबो सावना नंनाय हायसे आमबाय बेबाक राउंड लेखाबाय माने या गुला बबा हाय रिजाल्ट नखरि फाइनो रिजाल्ट आं अलरेडी मियान साका जतनो रिजाल्ट सेम कासे कासे नाय 3-4 फेलायनाय जतनो 20 22 18 19 सामति रंनाय जतनो